बिडिएफआ बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसन, बेखौ जोंनि माखासे बारग' एनडिएफबि आरो लेखा गोरों सेंग्राफ्रा लोगो नांनानै बेखौ माखासे बोसोरनि सिगाङावल' जागायदोंमोन आरो बियो उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरखौ माखासे ट्रेनिं होनाय, बिसोरनि थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ फोरोंनाय, बेबायदि गोबां हाबाफारि बिथांमोना मावबोदों। आरो दिनै बे बिडिएफ केम्पासाव माखासे स्किलिं सेन्टारनि थाखाय इउनिसेफजों, काजिरङा इउनिभारसिटिजों, गासैजोंबो लोगो नांनानै गोबां इनिसियेटिभ लादों। आरो एन्टेयार बड'लेण्डआव बिडिएफआ दिनै जोबोद मोजां खामानि मावदों। दा जाय मोनसे समाव बे एनडिएफबिनि डिजिगनेटेड केम्पमोन, नाथाय दिनै बेवहाय सुबुं माहारि जौगानायनि थाखाय, जोंनि माहारिनि माखासे रांखान्थि जौगानायनि थाखाय आरो गोबां रोखोमनि मदद होनो थाखाय जि हाबाफारि लादों, बेखौ आङो बाख्नायदों, बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बेबायदि जुदि बयबो जोंनि लेखा गोरों लाइमोनफ्रा बयबो मोनसे मोनसे बिथिङाव बिबान लायोब्ला, दायथ' लायोब्ला जोंनि हारिया थाबैनो जौगालांनो हागोन। आरो गोबां बिथिङाव दिनैनि मुलुगाव जायफोरखौनोखि बयनिख्रुइ गोनांसिन होननानै सानदों, बे हाबाफारिफ्राव जोङो दावगालांनो हागोन। ग्रिन बड'लेण्ड मिसना बड'लेण्ड जोंनि गभर्नमेन्टनि मिसन। जोङो 10 बोसोरनि गेजेराव जोंनि जि आबहावा, बेखौ जाहाथे जेरैखि जाया मोजां खालामफिननो हायो, बिनि थाखाय जोङो ग्रिन बड'लेण्ड मिसनखौ लादों। जोंनि ओनसोलाव प्लास्टिक बाहायनायखौ बोरैहाय खमायनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय जि दै माखासे रानलांनाय बायदिसिना थासारिफोरखौबो नायनानै जोङो ग्राउन्ड वाटार बाहायनायखौ बोरैहाय 10 बोसोरनि गेजेराव फोजोबहैनो हायो, बेबायदि गोबां मिसन लानानै ग्रिन बड'लेण्ड मिसनखौ जोङो लाबोनाय जादों। मानोना गासैबो मुलुगा दिनै बिदुंनि सायाव एबा दुं दुं हाव हाव मोनसे जि थासारि लासै लासैनो बांनो हमदों, माने बोथोरा, दा बेखौ माने खमायनो थाखाय मुलुगनि मानसिफ्रा खामानि मावदों। दा बेवहाय बड'लेण्डआबो फासयना थानो हाया, ओंखायनो जोंबो बे बिथिंफोरखौ लानानै खामानि मावदों। जिहेथु थांनाय बाराव वर्ल्ड जिथु गोबां बिफां गायदोंमोन, बे माबायदि? बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि दायथ' बियो, मानोना आसामनिफ्राय बे इनिसियेटिभखौ लानाय जादोंमोन, जों सापर्टसो होदोंमोन। नैबे ग्रिन बड'लेण्ड मिसना पियर जोंनिनो। दा बेवहाय इक'नमिकेलि इम्परटेन्ट बिफां, नेचारेलि इम्परटेन्ट, मेडिसिनेल भेलु थानाय गोबां रोखोमनि बिफांफोरखौ जोङो बेयाव गायनाय जागोन, जाहाथे बियो इक'नमिक साइडखौबो, नेचारेल साइडखौबो, गासैबो साइडखौबो कभार खालामनो हायो। दुरुंगाबाव जिथु एलायन्स हान्जाया बाहागो लागोन होननानै गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थादों। बेबायदि जेबो नङा, फैदों बिथांमोननि मानसिफ्राबो, नाथाय बेखौ सोरबा साफा सानै मानसिया, मायबा इन्ट्रेस्ट गोनां मानसिया बेबायदि बानायना दामना होदों। सोरबा बाहागो लाबाबो लायाबाबो दुरान कापाथ' साक्सेस जाबाय। नैथि खेबनि थाखाय दुरान काप खुंजाबाय बेयाव साक्सेसफुलि। आरो बेवहाय दिनै जोंहा बड'लेण्ड जि एफसि, सोरबा सोरबा स्टेटआ एफसियानो गैया नर्थ इस्टआव, खिन्थु बड'लेण्ड एफसिया बाहागो लादों आरो बेखौ इन्टारनेसनेलि मिथिजाबाय। जोंनिया टारगेटआ सोरबा बाहागो लानाय लानाया नङा, बेवहाय दुरान काप खुंनांगो। बोसोरनैनि गेजेराव जोङो थांनाय बोसोराव स्टेडियामाव गेलारि बानायदोंमोन, देग्लाय बोसोराव नर्थ इस्टनि गेजेराव फार्स्ट, बयनिख्रुइ गिबि जोंनो माने सेन्ड बेस अट'मेटिक स्प्रिंकल लागायनाय स्टेडियाम बानायदो, जेनिखि फिफा स्टेन्डार्ड। स' मोनसेनि उनाव मोनसे जों आवगायलांगासिनो दङ। बेखौ नुना सोरबा लाजिनानै बायदिसिना बुंलाबायदो, बेवहाय आंहा जेबो खर' सानांगौ गैया। हारिनि थाखाय मावनो फैदों, हारिनि थाखाय मावलांगोन। बर' माहारिखौ सिबिनायानो जोंनि थांखि। बेवहाय सोरबा मायबा बुंबाबो माबाबाबो वान कम पार्सेन्टबो जों कम्प्रमाइस खालामनाय नङा।